खुलुमबाय बयनिसिमबो रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासै खौरां नायगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। जोंहा दिनै माजबात बियाब दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा खुंगा 20थि बिमा माहारि सावराय जथुम खुंफुंलांनाय जागासिनो। माजबात बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय 2 नं सिखारदाङा गामियाव गामिनि बानजायनायजों बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै खुंलांनो थाखाय जोङो बानजाय आफाद दानाय बायदि बिथांमोनहा जिबायदि जोंनि बिथोन बायदि बिथांमोनहा मोजाङै मोजां मेहेर गोनाङै गाजा गोमजायै खुंनानै हरबाय। दा बेखिनियावनो जोङो माजबात बियाब दुलाराय बाथौ गौथुमा गोबां थांखि लादों मावलांनो थाखाय, जायनि जाहोनाव जोङो दिनै जोंनि बिमा माहारिया गोबां बेले बेजे एबा गुबुंले सोद्रोम गैयि बिथिङाव आवगायगासिनो दङ। जाफ्लेबाय थानाय जाथायफोरखौ जाहाथे जोङो मोजाङै मोजां होबथानो थाखाय जोङो जोंनिनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां जयन्ति बर' आब'खौ जोङो बुंथिगिरि हिसाबै जोङो हांख्रायनानै लाबोदों। बिथाङा जोंनि गेजेराव गोबां मेहेर गोनाङै जोंनि माइनावफोरनि सायाव बोरै जानांगौ, न'खरखौ बोरै दैदेनलांनांगौ, बिनि सायाव गोबां बिबुंथि होलांबाय। बिनि थाखाय जोङो माइनाव आफादनि जानानै आब'निसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। दा जोङो जोंनि माइनाव आफादखौ बुहुमाव गोसार होनाय एबा जोंनि बाथौ धोरोमखौ मुलुगाव गोसारनायजों लोगोसे जोंनि माइनावफोरनि आखल आखुखौ जिबायदि माबोरै राहा लामा लाबा जोङो फोसाबलांनो हागोन, आब्रुथि गैयै माइनावफोरनिफ्राय जोङो बोरै रैखा खालामनो हागोन, बेफोरबायदिखौ बिथिं लानानै जोङो जोंनि दिनै बे सावराय मेलखौ 20थि बिमा माहारि सावराय जथुमाखौ जोङो लानाय जादों। जोंहा गोबां थांखि दङ। दिनै जोङो जोंनि उन्दै उन्दै गथ' फरायसाफोरखौ जोङो बिमा जानानै माबायदि जोथोन लानांगौ, जोंनि न'खरखौ माबायदि दैदेनलांनांगौ, जोंनि धोरोमखौ माबायदि सिबिलांनांगौ, बिनि सायाव जोंहा बोसोनगिरि एबा बुंथिगिरि आब'आनो गोबाङै फोरोंलांखाबाय। बिनि थाखाय जोङो गासैनिसिमबो आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय। जोङो दिनै बे हाबाफारि एबा थान्दै मेलनि गेजेरजों जोङो जिल्ला माइनाव आफादनि बिथोन बायदियै जोङो गोबां थांखि हरनायखौ जोङो दिनै मावलांनो थियारि लादों। जोंनि थांखिया जाहैदों जोङो जोंनि बे माइनावफोरखौ जौगासार होनाय, लोगोसे जोङो माजबात बियाब दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादखौ रांखान्थि बिथिङावबो जौगासार होनो हानाय, जोङो जोंनि माइनाव आफादा बायनानै दोननाय हायाव जोङो 1 बिगा हायाव गय गायनायनि जोङो थांखि लादों। दा जोंहा लोगोसे थांखि लाबावदों जोङो जोंनि न'खर फोसाबनाय, धोरोम फोसाबनायाव जोंहा गोबां दावबायनांगौ जानानै दङ। जोङो बेखायनो जोंनि बियाबनि सिङाव थानाय गंफ्रोमबो गामियाव जोङो सांग्रांथि मेल हिसाबै लानो थाखाय जोङो थांखि लादों। लोगोसे जोङो गुबै आफाद, लाइमोन आफाद, माइनाव आफाद फोसाव बिफानजों लोगोसे जोङो जोंनि बे थांखिखौ जाफुंसार होनो जोङो दिनै जयै थांखि लाबाय। लोगोसेनो जोङो दिनै जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ धोरोमारि बिथिङाव फोरोंथाइ लानाय मावबादाबो जोङो फैगौ गरम बन्द'आव जोङो 5 थाखोनिफ्राय 10 थाखो 12 थाखोसिम जोङो लानाय जागोन। बेयावबो जोङो लाइमोन आफाद, माइनाव आफाद गासिबो जयै जोङो लानाय जादों। दा बे थांखिखौनो जोङो जाफुंसार होनो थाखाय जोङो माजबात बियाब दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनो जानानै जोङो गोख्रों नाजानाय जासिगोन। आथिखालनि थासारिनि सायाव बिनो फोरमायो, जाय जाफ्लेबाय थानाय थासारि, जिबायदि गुबुंले थासारि, जाय बिथांमोनहा बिमा जानानै गावनि धोरोमखौ बावलांदों, गावनि गथ' गथायखौ बावलांदों, जाय बिथांमोनहा जोङो बेफोरबायदि जाथाया बेफोरबायदिनि सायाव जानो हमदों। मानो होनोब्ला जोङो जोंनि बिमा माहारिनो एबा जोंनि माइनावफोरनो जोङो नांगौ बायदि फोरोंथाइ होनो हायाखै, जों नांगौ बायदि मा होनो गियान होनो हायाखै होननानै जोङो बिबानगिरि जानानै जोङो बुङो। मानो होनोब्ला जोङो जाय बेफोरबायदि आखलाव थांदों, थासारि गाज्रि खालामदों, जोंनि समाजखौ गाज्रि खालामदों, समाजनि बेरेखा हाबा मावदों, बिथांमोनहा धोरोमजों लोब्बा गैयि सुबुङा बांसिन बेफोरबायदियाव थाङो। ओंखायनो जोङो जोंनि माइनाव आफादा गोख्रोङै